लेखा दखान होदों नालाय लेखा मेला नालाय नोंसोरखौ थांखिनानै लिरदों आं आरो जोंनिया ओरैनो लेखा फरायनायनि हुदाफोरा जोबखालांबाय लेखा फरायाब्ला दानि जुगाव जों गावबा गावखौ मानसि जानो सानाब्ला जोंहा खाना नांगोन आन्दायगोन जोंनि हारिखौ ओरैनो सोबख'नानै सुसिनानै नासयनानै गादबनानै दोननो नाजागासिनो दं जिखिनि जों गसंथादो बे गसंथानायाबो थोलौ थोबौ जागासिनो दं मिथिबाय थागोन ना थाया गाबोनसिमबा जों जोबोद सिन्ता जायो गेजेर गेजेर जों सावरायलायो गाबोनसिमबा थागोन ना थाया आं थागोन नों थागोन बि थागोन किन्तु जुदि हारिनि थामोनथाया थागोन ना थाया बेयाव जोंहा दाबो सन्देह आरो सन्देहआवनो दं मिथिबाय बेनिखायनो लेखा फरायनांगोन फै जों फरायनि आंनि खन्थाइनि मुङा फै जों फरायनि होदों फै जों फरायनि फै जों फरायनि फराय फराय जों साफा साफा मेगन गुनु जानि फै जों फरायनि फराय फराय जों साफा साफा मेगन गुनु जानि फराय फराय जों मानसि जानि फराय फराय जों मानसि जानि फै जों गोसो होनानै फरायनि साफा साफा गोग्गो गुफुं फरायसा जानि फै जों गोसो होनानै फरायनि साफा साफा गोग्गो गुफुं फरायसा जानि हारिनि अलखदाव गसंथाना गोख्रों गेरेमसा हादान खुंफुंनि हारिनि अलखदाव गसंथाना गोख्रों गेरेमसा हादान खुंफुंनि लेखा फरा रोङाब्ला थगाय जागोन गुबुनजों फुदलुन खालामजागोन लेखा फरा रोङाब्ला थगाय जागोन गुबुनजों फुदलुन खालामजागोन गोजोन्थों बेखौनो हासाफोराथ' गैला असमिया बेलेग নাই हासा माने एसामिस चक्रदास আছে चक्रदास सारा আছে हासा আমি যে হাসা বুলি কওঁ হাসা মানে এসামিস তাকে এসামিসতো লিখিছিল মই আপোনাক মই শুনাম মই কোৱাটোতো মই পঢ়ি যোৱাটোতো আপুনি ভালকে বুজি পোৱা নাই হয় না নহয়